सिगांथाराव आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे दिनै चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय बेबायदिनो नरबिदांनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दंफैयो। नायनानै लादो नै बेयाव बेबायदिनो खुंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेयावहाय खालामनाय जादों। बिथांमोना देग्लायसो सेथि फार्स्ट टाइम बेबायदिनो रंजालि बैसागु फोरबोथाय फालिदों आरोना। दायो बेयाव मा रोखोम जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो दिन्थिगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिनो नायलांनो हागोन। अब्ला लोगोफोर फैदो भिडिअखौ गोबाव खालामा माथिनो नायलांदिनि। दा नायनानै लादो लोगोफोर नै बेयावनो जागोन आरोना प्रग्रामा। दा बेयावहाय मा रोखोम जागोन आङो दायो मिथिनानै लानि। सानब्रैसोनि हाबाफारि लानानै बेयाव होदों। आङो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो क्लियार मिथिजोबगोन। अब्ला फैदो लोगोफोर जों मिथिनानै लादिनि। सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों ओरै ब्रादारखौ आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आङो दायो बेबायदिनो बेयाव खुंगा सेथि रंजालि बैसागु फालिथाय देग्लायसो सेथि नामा देग्लाय सेथि फालिथाय बेयावहाय बेबायदिनो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय होननानै आङो नुनो मोन्दों। दायो बे खेला दुलाखौ सानब्रैसोनि हाबाफारि लानानै होदों आरो बिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव मा मेसेज हरदो आदानिसिम फंनैसो क्लियारै बुंथिनो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनै निसिमा दुलाराय बर' फरायसा आफादा जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो मोनफ्रोमबो जिल्ला आफाद दख'रा आफाद दालाय आफाद बेयाव दिनै रंजालि बैसागु बेखौ फालिनाय जादों। मानोना रंजालि बैसागुआ बर'निनो मोनसे माहारियारि मोनसे हारिनि मोनसे रंजानाय फोरबो। दा बेखौहाय दुलाराय बर' फरायसा आफादा आफाद माहारिनो खामानि मावो हिसाबै रंजालि बैसागुखौबो खुंफुंलांनांगौ बेखौ जोङो हमदांनो हायो आरो मिथिगौ। दा बेखायनो देग्लाय जे 2022 बे मायथाइ एप्रिल दाननि 25 एप्रिल दाननि दिनै जे बैसाग दाननि जे 1 खालार बै दिनखालि निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय सेथि बे रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंबाय आरो बेखौहाय जोङो उननि समफ्राव जोङो खुंलांबाय थागोन होननानै जोङो सानदों। उननि जे दैदेनगिरि बिथांमोना फैगोन बिसोर बेबायदिनो खुंलांबाय थागोन। दा दिनैहाय जे सानसेनि जे हाबाफारि लानानै खुंनाय बे हाबाफारिया जोंहा फुंनि हाबाफारिया जोंहा दिनै आफादनि मोनसे फिरफिला बिरहोनाय आरो बैसागु फोरबोनि जे खुंफुं आफादनि मोनसे फिरफिला बिरहोनाय बेखौ जों फुंनि समाव मावनानै थांबाय। आरो दायो जोंहा जे जोंनि दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव जोङो माखासे गेलेमु आयदाखौबो जोङो लाफानाय जादों। दा बेवहाय जोंहा एसे सिगां जे जोंहा गोदोनिफ्रायनो बर'आ मोनसे सोलिबोनाय मोनसे बादायलायनाय बेनो जाहैबाय दिरुं बोलायनाय। बे बादायलायनाया जोबनानै थांबाय। दा नैथियाव जोङो बेयाव दा मोनसे थालिर बिफां गायनानै बेयाव गाखोनाय जे बादायलायनाय हाबाफारि जोङो दा बेखौ मावफुंनो थांगासिनो दङ। दा बे समाव आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि साफ्रोम बर' माहारिफ्रा जाहाथे बेफोरबायदि फोरबोआव लोब फैनानै जे बाहागो लाफैनानै जे बर'निनो मोनसे फोरबो हिसाबै जोङो बयबो फालिलांनांगोन आरो मानिलांनांगोन। अब्लासो जोङो बुहुमाव जे बर' माहारिखौ जोङो मोनसे गेरेमसा माहारि दाहैनो हागोन जोङो बेखौ मोन्दांथिदों। बेखायनो आं खावलायनो सानदों जोंनि साफ्रोमबो जोंनि ओनसोलनि रायजो राजा फैनानै जाहाथे बाहागो लाफैयो बेखौ खावलायबाय। दायो दा मोनायावथ' जेनेबा देंखो मोनाबिलि प्रग्राम थागोन जेनेबा जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बेलासिनि 6 रिंगानिफ्राय जोङो मोनसे देंखो मोनाबिलि मोनसे हाबाफारि लादों। दा बेवहाय जोंहा जोंनि ओनसोलनिनो माखासे जाखांफुनाय लाइमोनफोर जे दामनो देनो गोरों आरो माखासे मेथाइ खननो गोरों बे बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। बिथांमोना दा 6 रिंगानिफ्राय मोनानि 10 रिंगासिम जोंहा मोनसे कालचार मोनसे प्रग्राम जाबावगोन। आरो दायो जोंहा दिनैनि बे हाबाफारियाव खावलायनाय बायदि बाहागो लाफैनो हादों जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा सफैबाय। आरो एसे सिगां जोंहा गेलेनाय जे आयदाखौ बेखेवनानै होलांनाय जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा बेखेवनानै होबाय। आरो जोङो जिल्ला आफादनिनो गाहाय नेहाथारि बिथाङाबो सफैबाय। दा जोङो दान्दिसेनि उनाव जोंहा बेयावहाय बे हारिमु जे बादायलायनाय देमसि मोसानाय बादायलायनाय बैसागु मोसानाय बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन। दा बेवहाय जोङो बेफोरबायदि आयदाखौनो लानानै दिनैनि बे सानसेनि जे हाबाफारि
खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय। अब्ला गोजोननाय थाबाय आदानिसिम बे आंनि चेनेलनि गेजेरजों खेंफोरथि हरनायनि थाखाय। दा नायनानै लादो नै लोगोफोर बेबायदिनो दाब दाब इउनिटफोरनिफ्राय बेबायदिनो सफैनो हादों बिथांमोनानो बेबायदिनो मोसानाय दिन्थिफुंगोन आरो बेबायदिनो मोसानायफोरजों बिथांमोना देखायगोन आरो अब्ला नायनानै लादो लोगोफोर नै बेबायदिनो दाब दाब जायगाफोरनिफ्राय नुजाफैदों आरो बेजों लोगोसे दा मोनायोब्ला बेबायदिनो मोनसे कालचार प्रग्राम दङ बेजों लोगोसे बेबायदिनो गोबां सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो सफैनो हागौ नायनानै लादो लोगोफोर। दा ब्रादारा ट्राइ खालामगोन आरो ना। गाखोनो हाया वाव हाया आरोना बेखौ गाखोनो ओरैबायदि लिमिनो आरो खारन बेयाव थाव फुननाय आरो गेजेराव आरो बिथाङा ट्राइ खालामबावदो।